Husana, Priyani binanaw Husana. Happy Christmas, guys. Astria zamarkan zamara bra. Mete ko zamarkan zamara. Thank you. So guys, happy Christmas. Ang dini dongfuyo abomoni n'आवहाय माने Christmas नि दिन so दिनै 24 December गोबां मानसिफ्रा बेवहाय माने डेकोरेट खालामदों गावबा-गाव न'खरावहाय गोबां न'खरफोरा बेयाव डेकोरेट खालामदों लामा सामा नायबानो जाबाय ओमफ्राय आब'आ बेवहाय आंखौ थिनहरबाय फैबाय आं बेवहाय नायनो थाखाय फार्स्ट टाइम जिउआवहाय आं बेबायदि क्रिसमास फालिनायखौ नुनो मोन्दों बेबायदि जेरै हिन्दुफोरा जेरै दिवाली समाव कालि फुजा समाव बेबायदि बम गावो ओमफ्राय बिदिनो ममबाथि सावो नङा होमबा थिग बेबायदिनो खृष्टानफोरनियावबो बा खृष्टानफोरनि धोरोमावबो माने क्रिसमासावहाय बेबायदि लगायनाय आरो बेबायदि डिजाइन खालामनाय आं बेखौ दिनै नुनो मोनबाय गोबां गोजोननाय मोन्दों हेपि क्रिसमास गाइस बयनिसिमबो बयबो गासिबो खौसेयै बयनिबो धोरोमनि रंजानाय फोरबोखौ जों सेलेब्रेट खालामनांगौ मुगैलायनो नाङा आं बेखौनो गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ दिनैनि बे क्रिसमासावहाय 25 डिसेम्बर गाबोन जासिगोन बा दिनैनिफ्रायनो गासैनि न'खरावबो नुजोबनो मोनबाय डिजाइन स' गाबोनहायबो आङो माखासे क्लिप्स देखायगोन नोंथांमोननि सिगाङावहाय setting 어디요? 시간 상관? 봐 बे गेटखौ डिजाइन खालामनायाथ' खम खस्थ' नांदों बे एसे लाइट फोजोंनाया सिथाब नांदों बे ना थांथारा जों बे माबा नामा युथनि tadi merah so programmu थांनो नागिरदों so guys completely आं दायो ओंखारखांबाय नोंथांमोना नायनो हासिगोन आंखौ so लाइट सेट खालामजोबसै ओमफ्राय फाइनालि रेडि बेरायहैनो थाखाय so आं दिनै आब'मोननि न'आव दङ मैया फैदों दा दिनै 25 डिसेम्बर प्रग्राम जागोन स' गामियाव नायबानो जाबाय बेवहाय डिजाइन खालामनाय हरावथ' नोंथांमोना नुखाबाय एसे जोंखोल माखोल गोबां गेट बानायनाय बर'दिन क्रिसमास एबा खृष्टानफोरनि धोरोमनि सेलेब्रेसन फोरबो बियो स' आं बेवहाय फैदों आलासि जानो आब'मोननि न'आव उदालगुरि स' 25 डिसेम्बर सनाइगाव ना सनाइ खावरां औ सनाइ खावराङाव दंफैयो आब'मोननि जायगायावहाय ओमफ्राय बेवहाय दङ प्रिया आरो हुसाना प्रियानि बिनानाव हुसाना ओमफ्राय जों बेवहाय बेरायनो फैदों बा माबायाव गिर्जायाव थांनो नागिरदों आं बेवहाय आलासि महरै दंफैयो माने आं फार्स्ट टाइम जिउआवहाय माने बर'दिन मोनजानो थांगासिनो दङ बा बेरायनो प्रग्रामाव थांनो मोनगासिनो दङ बाट ओरैनोथ' फैबाय थायो फैनायालाय आं बे जायगायावहाय आब'मोननियावहाय दा माबायदि थांबाय थायो बोसोरै माबायदि देग्लाय माबायदि जादों बे बुंदो प्रिया मोजाङानो थाङो बेबायदिनो बेलेग आलासि लिंहरो ओमफ्राय देग्लाय माबायदि जागोन मिथिया आलासिखौथ' लिंहरदोंमोन इनभाइटेसन कार्डबो बनायदोंमोन औ ओमफ्राय दा माबायदि फैयोसै ओमफ्राय थांनाय बोसोराव बिनिखाय देरसिन जादोंमोन ना बेसेबाङानोखामोन लास्ट इयाराव जोंनियाव मोनसे प्रग्राम दङमोन ना गोदोर माबानि फबा दङमोन बर' बाप्टिस्ट कनभेन्सन बिनि थाखाय जोंनिया बांद्राय गिदिर खालामनो हायाखैमोन आरो फिसा ओरैनो खालामदोंमोन थांनाय बोसोरावबो आलासिफोर लिंहराखैमोन गामिनि आन्था ओमफ्राय देग्लायथ' लिंहरदों लिंहरदों
स' नुनो मोनगोन स' बैयावनो जों नायहरबानो जाबाय बैयाव खुंगासिनो दं नैथियै संनाय खावनाय जागासिनो दङ आलासिफोरनि थाखाय कुसाना माबायदि मोनदों उनाव खामरांगोन इयाव हा खामरांगोन इयाव खामब्रां ओंखाम आच्छा ओंखाम माने बेवहाय संनाय खावनाय ओमफ्राय जानाय लोंनाय आरो बेवहाय जागोन आरो ना गासिबो बेयाव जेनेबा बेदर हिरि संजोबखाबाय दा ओमफ्राय आलासिफोरनोबोथ' होखागोन आलासिफोरनोल' बेयाव दायो होगोन होनानै ओमफ्राय गामिनिया बिदिनो रानना हरगोन आरो न'खर न'खर गासिबो न'खरनियाबो हायगोन सोर गिदिंहरनानै ओमफ्राय बेयाव रानगोन दा उनाव नुगोन उदालगुरि सनाय खावराङाव दं दे आङो बे माबानि बैरबखुन्दनि माबा जायोमोनलाय सानजा बैरबखुन्दनि खोला ए नोंना नामा मा नाम हा ए माबायदि नांदों मोजां मोनदों आरो जा मिनि गोसोखा लाजि गोसोग्रा गथ'आ एखेबारे कुसाना बुंफिनदो गोजोननाय मोनदों देग्लायथ' नों मेट्रिक एग्जाम होदोंमोन ना मालाय उथ्रिसारनानै माबायदि मोनखो खेबसेनो उथ्रिसारनो मोनबायना नोंहा गोजोननाय मोनदों स' नायबाय थाबानो जाबाय बे जाबाय प्रग्राम सनाय खावरां बाप्टिस्ट चार्च बे पस्ट अफिसा बान्दारगुरि बे जोंनि साहानिया आच्छा बिथिं जायो आरोना नै लामाफोराव माबायदि डिजाइन खालामदों आरो हरावथ' नुखाबायना नोंथांमोना फार्स्ट टाइम जिउआवहाय आङो बर'दिन प्रग्राम Christmas Eve. Today in the town of David, a Savior has been born. We praise the Father of all. फोरबो जिसु फरायनि ना बिजों लिरजानाय बादि दाबिदनि बेथलेहेम नोगोराव मरियमनि गोरबोआव जोंनि बासागिरि फोरबो जिसुआ सारि जाफैबाय मोनाखैमोन मोजां जायगा बि अन्थाव बाथाव मोसौ गलियाव सारि फैबाय सानसेनि राजा जोंनि राजा सारि जाबाय उन्दै नोगोर बेथलेहेम गोजां बोथोरनि गुसु हराव गलि न'नि न'दासायाव गोजोन थरसेयाव खोमसिमोन आंनि बे जिउआ আহিলে আপোনালোকে অনুগ্ৰহ কৰি থিয় দিব আমি হাত তালি দিৰে আমি আদৰি লৈছোঁ আদৰি লওঁ सफैनो हाबाय बयखौबो आंनि गोरबो सिंनिफ्राय आरो आंनि फेमिलिनिफ्राय आरो आंनि फिसानिफ्राय आरो बिबिसिनिफ्राय जानानै 2020 बर'दिन लोगोसे 2000 खामानि लोगो মই পঢ়িম চন্দ্ৰফলত কান্দিনাय ভগনাय बियाखराव स' गोसो गोरबोजों बयखौबो खृष्टान रायजो राजाफोरखौ आं खुलुमहरनाय थाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय आं बेखौ मिजिंथिबाय आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो थाङो हेपि क्रिसमास हेपि मेरि क्रिसमास आरो दिनैनि दिनाव खृष्टान धोरोमनि रायजो राजाफ्रा फालिनाय खार'ना जाहैबाय कि आं खोनानो मोन्दों दानि बेवहाय गिर्जायावहाय कि दिनैनि दिनाव जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जादोंमोन बे 25 डिसेम्बरावहाय बिनि थाखायनो बे
माबा फोरबोखौ फालिनाय जायो गोसो गोरबोजों बिथांखौ बरायनाय जायो आरो बेखौ रंजानाय खुसिजों फालिनाय जायो आं बेखौ मोन्थिनो मोनबाय बे फार्स्ट टाइम आंनि बर'दिन सेलेब्रेट खालामनाय विथ जोंनि बर' हारिनि माखासे खृष्टान धोरोमनि रायजो राजाफोरजों स' थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय दथियाव दङ जोंहा दिदोमसा दैमारि जा स्नियाव दङ मिथिसार खाख्लारि मानोना इसोर मावनो हायै मुवा मुंसेबो गैया लुकास 7:36 दायो जा जोबनायाव दङ बि इतिहास दैमारि Let us now go to Bethlehem. Luke chapter 2:15. जोंनि बिगियान थाखोनि बाइबेल सिरि आवरायनाया एसे सम गथ' सारिगोन आरो बियो सासे हौवासा गथ' सारिगोन आरो नोङो बेखौ जिसु मुं दोननांगोन मानोना बियो गावनि मानसिनि पापनिफ्राय बासायगोन माथाइ 7:20 मरियमा जसेफजों सोंजानायनि उनाव हाबा जायासायावनो गोथार जिउजों मोदोमाव थादों जसेफआ सासे धोरोमिया मानसि जानायलाय बियो बयनिबो सिगाङाव मरियमखौ लाजि होनो गोसो गैयैखाय मरियमखौ सिरि सिरि नागारनो नाजादों माथाइ 7:18-19 एसेनोसै नेक्स्टआव फैगोन प्रनि बसुमतारी नोंसोरनि बाथ्राया दाबि उननुग्रावसानो जाबाय बे खृष्टफोरबो नोंसोरनि लागै फोरमाना बेनो सासे गथ'खौ हिस्ट्रिजों फाफानानै गन्थं फुथुनाय नुगोन लुकासनि 12:19 नेक्स्टआव फैगोन इसा दैमारि नाथाय आरोबाव बिसोरखौ होनबाय दागि नोंसोरो आङो नोंसोरनो गेदेर रंजानायनि गाहाम रादाबसो लाबोदों बे रंजानाया गासै मानसि मानिनि जागोन लुकास 2:20 बिनि उनाव फैगोन आनिसा दैमारि बेथलेहेम खाथियाव निन्दा लावखारफोरा हराव गावसोरनि निन्दाफोरखौ नेबाय थादोंमोन बे समाव सासे आखुआ बिसोरजों हरखाब नुजाफैदों आरो फोरबोनि महिमाया बिसोरनि सोरगिदिं जोंफबदों बेखौ नुनानै बिसोरो गिखांदों लुकास 2:19 बिनि उनाव फैगोन जा आरन खाख्लारि जोङो बेथलेहेमाव थांनो आरो फोरबोआ जेखौ जोङो रायथिबाय बेखौ नायहैनो बिसोरो हाखु-दाखु थांनानै मरियाव जसेफ आरो नावद्रायाव फुथुना दोननाय गथ'खौ नागिरनानै मोनहैबाय लुकास 2:15-16